Iran आरो इजराइलनि दावहानि गिख्रंथाव थासारि UAE राजथावनि आबु धाबियाव इराननि गिख्रंथाव मिसाइल गाग्लोबनाय थाद'नाय गैयै मिसाइल गावहरगासिनो इराना मख'जाथावनादि आबु धाबियाव बड'लेण्ड हालामनि उदालगुरि जिल्लानिबो सानैसो साख्रि मावनानै दं बिथांमोना मिथिहोनाय बायदिब्ला इराना UAE आबु धाबियाव मिसाइल गावहरदों गोबां भारतारि साख्रि मावफैनाय सुबुंफोरनि जिउनि रैखाथिनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों इरान आरो इजराइलनि दावहानि गिख्रंथाव थासारि UAE आबु धाबियाव इराना मिसाइल गाग्लोबदों थाद'नाय गैयै मिसाइल गावहरनायगासिनो दङ इराना आबु धाबियाव बड'लेण्डनि उदालगुरि जिल्लानिबो सानैसो साख्रि मावनानै दं इरान UAE आबु धाबियाव मिसाइल गावहरदों गोबां भारतारि साख्रि मावहैनाय सुबुंफोरनि जिउनि रैखाथिनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों